Hi guys, नोंथांमोनसे आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलाय जालायबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। स' जों थांगासिनो दङ टंला टु उदालगुरि। रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय था आंनि ब्लग भिडिअखौ बिराद इन्टारेस्टिं जाखागोन दिनै नायलांबाय था बिदिब्ला। अखा सिजाना जों दखानाव दसे जिरायथ'बाय। स' जों बेयावनो दसे जिरायनानै थांनोसै आरोना टंलाथिं। दाबो उपाय गैया अखा बोथोर मा खालामनो आरो उपाय गैया। सहैला माथो थांगोन गारबाय एसे अखाया थेवबो जों होलांथाबदो अखाखौ जों गिया जेब्लाबो नङाबा अखाखौ जों गिया ना। फाइनालि जों सफैबाय दखानाव। स' जों मोनसे मेचिन लांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था। मा बुस्थु बियो ओरैनो? मेचिन पिकपियार मेचिन खुलिदो नायनो एसे। अ माबायदि खालामो बेखौ ओरैनो माने मायाव होगोन? हा हिटगोन हिटार आदसा कारेन्ट ना बियो? अबेलाय माने बियो मटर नामा? मिटार रोंलायनो बियो बेसेबां होबा हिट जागोन आरो ना बुस्थुआ बियो। जोंनिया सासेया नायबाय थाथोलै माबा नायदो नायबाय थाथोसै बिदिनो। ड्रेसफोरा बिराद मोजां मोजां लै लानो हागौमोन। नाङालै नायला माया माया
जाबाय टंला स्टेशन बास स्टेशन टंलानि टंला स्टेशन नैबे जाय जाया टंलानिफ्राय उदालगुरि गुवाहाटी थांनो हागोन बे स्टेशनाव फैबानो जाबाय आरो टिकेट काउन्टार बेयो स' जों थांबाय थाबाय हरसिंगाथिं